गेदेरमाजों जों दङ जाय बिथाङा गोबां नाजानायनि गेजेरजों दिनै आसाम नाङैनो आरो दुलाराय भारत नाङैनो मोनसे रंजाथाव रादाब लाबोदों। जों बे समाव बड'लेण्ड रादाबनि जानानै बिथांनिसिम जोङो सुंद'यै मिथिनानै लागोन। बे समाव जोङो नोंथांखौ बरना लाग्रोबाय बड'लेण्ड रादाबनि जानानै नोंथांनि देरहासार जानायाव गिबियाव गुदि हिसाबै नोंथाङा सोरखौ सानो? गिबियावनो आं माबाफोरखौ आंनि बिमाखौ खावलायहरदों। ओमफ्राय बेनि माखासे फेमिलि रिलेटिभ्स गासिबो आंनि फेमिलि रिलेटिभ्सफ्रानो आंनि लोगोफोर ओमफ्राय जाय आंनि उन्दैनिफ्रायनो टिचार सापर्ट खालामबोनाय बिसोरखौ खावलायहरदों। आथिखालनि लाइमोनफोरा गोबां सोलोंथाइ लागासिनो दङ। आथिखालनि लाइमोनफोरनो मा थुलुंगा होनो सानो? आजिखालिनि यां जेनेरेसनखौ आं बेखौनो थुलुंगा होनो सानोखि मोनसे थांखि लानानै थानांगौ गावनि लाइफआव। बे थांखिखौ नाजाथारनो जुजिनांगौ। बे नोंनि खस्थ' खालामनाय, नोंनि पेसेन्स पारसिभियारेन्सजों सानसे नङा सानसे बे थांखिया जाफुंगोन। ओमफ्राय मालाबाबो जेननाय लानाङा। सबसमाय फेलियारा न' डाउट फैखायो मोनसे टाइमाव, डिमरेलाइज जाखायो, डिमटिभेट जाखायो। नाथाय गोजौ जाफिननानै जुजिबाय थानांगौ गावनि जिथु नोंथाङा ब्रैजौ नैजिद' नैजिगु ब्रैजौ 429 मोननो हादों। रेटिं मोननाया नोंथाङा बेसेबां जथेस्थ'? जथेस्थ' माने आं जेला फार्स्ट रिजाल्ट ओंखारनायाव नायग्रोदों नामखौ नागिरै माने गाहायनिफ्रायसो स्टार्ट खालामदोंमोन। आं बिदि आन्डार 500 रेंक थागोन होननानै बांद्राय एक्सपेक्ट खालायाखैमोन। मोनसे सार्भिस मोनबानो जायोमोन, मोनसे सार्भिस जायखिया मोनबानो जायोमोन होननानै एक्सपेक्टेसनमोन एबार। ओमफ्राय बेनोखि 429 रेंक मोनदों आं। फुलि आं मा सार्भिस लुबैदों बेखौनो मोनगोन, बेखौनो माबायो। ओमफ्राय पुरा आनएक्सपेक्टेडमोन, एफा बिदि माबायाखैमोन, सारप्राइजिंमोन। जायखिया एसे एक्सपेक्टेसनबो दंमोन कि मोनसे रेंक मोनगोन होननानै, मेरिट लिस्टआव फैगोन होननानै। नाथाय बिदि 500 आन्डार रेंकआव थागोन होननानै सारप्राइजिं। बबे फरायसालियाव फरायनानै दिनैनि थाखोसिम सहैखो? आंनाथ' प्राइमारि स्कुलखौ नैबे सिस्टार मार्केटनिफ्राय स्टार्ट खालामदोंमोन। ओमफ्राय 6निफ्राय 10सिम आं मेट्रिकुलेसनखौबो दन बस्क' क'क्राझारनिफ्रायनो खालामदों। बेनि उनाव 11-12आव साइन्स लानानै आं विशाखापट्टनम थांनानै विकास बिद्यानिकेतनाव फरायदों। ओमफ्राय बेनि उनावहाय NIT दुर्गापुराव आं केमिकेल इन्जिनियारिंआव बिटेक खालामबोदों। ओमफ्राय लगेनो आं दिल्लीयाव थांनानै UPSCनि कचिंनि जार्निखौ स्टार्ट खालामदोंमोन। ओमफ्राय बेहायनो नै आंनि नैबे थार्ड एटेम्पआव आं फार्स्ट टाइम आंनि इन्टारभिउ मेन्स क्लियार जानाय, ओमफ्राय फार्स्ट टाइम आंनि मेरिट लिस्टआव फैदों। दिनै बेसेबां गोजोननाय मोनदों? गोजोननायाथ' दाबो दङ, साननै जाबाय। लासै लासैनो माबालांगोन, नाथाय बेनो दाथ' गोजोननायाव थागोन। नाथाय दा फिउचाराव बेनिफ्राय बांसिन चेलेन्ज दंबावो, बांसिन अबस्टेकल्स थाबावगोन, बांसिन चेलेन्ज थाबावगोन। दा एसे गोजौआव दंमोन, दा गाहायाव जाफिननांसिगोन। बिमा बिफानि मदद बियो बेसेबांसिम दंमोन नोंनि सायावहाय जाफुंसारनाय? बिमा बिफानि मददआथ' उन्दैनिफ्रायनो दंखायोमोन। ओमफ्राय बिनि रावाबो बे जार्नियाव UPSCनि जार्नियाव जेला फेलियर फैदों होनबाथ' बयबो सापर्ट खालामबाय थाखादों, जेबो नङा होननानै पारसु खालामबाय था, खेबसे नङा खेबनै नङा खेबथाम खेब्रै खेबबा मोनगोन सानसे समाव होननानै बिदिनो सापर्ट खालामबाय। उन्दैनिफ्रायनो थांखिमोन ना गेजेर ससेयाव थांखिखौ लानाय जादों? उन्दैनिफ्राय एसे दंमोन थांखियाथ', नाथाय बिदिनो बे इन्जिनियारबो फरायनो लुगैबाय, गेजेराव IIT राव हाबनो लुगैनाय मोनसे दंमोन थांखि। NIT आव मोनबाय, इन्जिनियार खालामबाय। नाथाय इन्जिनियारिंनि स्पेसियेलि सेकेन्ड थार्ड इयारनिफ्राय जानो बे मेन माबाया मटिभेसना सिभिल सार्भिसेसआव हाबनो होननानै। ओमफ्राय बिदिनो फाइनाल इयारावहाय बांसिन नांसिनबाय। फाइनाल इयाराव ओंखायनो बांद्राय जेबो प्लेसमेन्टआवबो बांद्राय जिरायनाय जायाखिसै। बेहायनो बे लामाखौनो लाखासै होननानै, ओमफ्राय फाइनाल इयार जोबनाय लोगो लोगो, कलेज जोबनाय लोगो लोगो बे लामाखौनो लाबाय।